बारायाव थाङोमोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालाय পিছত এইটো চাম হাইখা মানে কেন্দ্ৰীয় হিচাপত মজবুত কৰিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ আদৰ্শ আৰু নীতিক মজবুত কৰিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ একমাত্ৰ উদ্দেশ্য হ'ল खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं फिन नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब आङो बेखौनो सिगांग्रो खावलायनाय थाबाय जे मैयानि दिनाव जोंना क'क्राझाराव जे BTCनि टप थिखादार एबा बिजनेसमेन मानगोनां मनोरन्जन ब्रह्म सारा बियो UPPआवमोन UPPआव एसे गोबावखासै खोमा सिगां BJPआवमोन दा BJP दोलोआव जइन जाहैबाय दा बैफोरबायदि गेदेरा जइन जाहैनानै दा जोंनि माखासे बे BTCनि जोंनि पावार एन्ड फांसनफ्रा लासैनो मा होनो क्रेपचार खालामलांनायाव आरो नेक्स्ट फैगोन BTC जे इलेक्शनाव जे BTC इलेक्शनाव जोंनि BTCखौ BJPआ मोनसे क्रेपचार खालायनानै सेख'नानै लानायनि पलिसि खालामबाय जिखुनु हक जाया मायनो आं मेन टपिकआव थांनायनि सिगां आं रायजो राजा नोंथांमोननो नैखौ फोरमायग्रोनो सानो सानै आइजोजों सासे आइजोखौ बेबायदिनो खोथा बुंनानै फाननाय एबा खोथा बुंनाय बियो जेनेबा 500 200 300नि हाजारनि बेबायदि फानो होननायनि खोथा बैयो संगिना ना मा नाम बै हिमा होननायखौ बुंनो आरोखि बियो बङाइगावनिनो मानसिया अब्ला बैफोरबायदि जे मानसिखौ नोंथांमोना मा बुंनो सानो भिडिअखौ नायग्रो जों मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरो ना सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरो ना ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो डेन्जार गाज्रि हेमाया सोरनि लोगो सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा बङाइगावनि रेन्डि बङाइगाव फिसासा रुम दङना 3000 ना 2500नि न'आव हाबा जाखांबाय ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' सानै दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा सानै दंमोन ओमफ्राय फिसा हौवा सानैखौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव साथाम गासै ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो টিকেটটো দিব এতিয়া ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ যিটো প্ৰেচিডেণ্ট তেখেতেও দিব মই এইটো আশাবাদী আৰু আগতে মই জয়লাভ হ'ব মনো একদম মানে ক্লিয়াৰ সেইটো কাৰণে মই আজি বেছি দীঘলীয়া নকওঁ 10,000ৰ ওপৰত আছে আপুনি নিৰ্বাচন খেলাৰ পৰিকল্পনা আছে নেকি যাৰ বাবে আপুনি জইন কৰিলে নিশ্চয় পিছত এইটো চাম হাইখা মানে কেন্দ্ৰীয় হিচাপত थेंक इउ आखा खालामो फैबाय थानाय समाव आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा निस्सय माबा मोनसे खालामगोन होननानै आं मिजिंथियो आरो फैबाय थानाय समाव साक्सेस जागोन होननानै आं सानो दिनैहाय more than 10,000 something जिहेतु टाइमाबो चेन्ज जाबाय थायो हिसाबै बोथोराबो चेन्ज जाबाय थायो हिसाबै पलिटिकेलाबो चेन्ज जाबाय थायो बे हिसाबै आं दिनै BJPनि
नेम निथि आरो जेरावनाखि बिजेपिआ जेरावबो देरहासार जागासिनो दं बेखौ नोजोर बोनानै जाहाथे आङो रायजोनि खामानि मावनो हायो जाथिनि खामानि मावनो हायो गथे जनगतिनि खामानि मावो बेखौ नोजोर नायनानै आं दिनै भारतीय जनता पार्टियाव जफिनदों थेंक इउ उननि समाव बेखौ होनोसै दा बुंनाया बारा थिग नंजोबा थेंक इउ মনোৰঞ্জন ব্ৰহ্ম আমাৰ কাৰণে নতুন নহয় 2021 চনতো তেখেতে ইলেকশ্যন খেলিছিল আৰু মিত্ৰজোঁট হিচাপে মই আহি তেখেতৰ ইলেকশ্যন কেম্পেইনত আছিলোঁ তেখেতৰ ঘৰতো এদিন থাকিছিলোঁ তেখেতৰ লগত 3 দিন 4 দিন মই ঘূৰিছিলোঁ সো তেখেত মোৰ কাৰণে নতুন নহয় আমাৰ কাৰণে নতুন নহয় তেখেতৰ যোগদানে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক মজবুত কৰিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ আদৰ্শ আৰু নীতিক মজবুত কৰিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ একমাত্ৰ উদ্দেশ্য হ'ল কোকৰাঝাৰ অঞ্চলত শান্তি থাকিব লাগে বড়োলেণ্ড অঞ্চলত শান্তি থাকিব লাগে যিটো শান্তি মোদী ডাঙৰীয়া ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব ডাঙৰীয়াৰ প্ৰেৰণা মাৰ্গদৰ্শনত আহিছে এই শান্তিটো চিৰস্থায়ী হ'ব লাগে এইকাৰণে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক শক্তিশালী কৰাটো আমাৰ সকলোৰে দায়িত্ব আৰু মই ভাবোঁ যে মনোৰঞ্জন ব্ৰহ্মৰ যোগদানে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক কোকৰাঝাৰ অঞ্চলত শক্তিশালী কৰিব नेक्स्ट जे BTC इलेक्शन बे BTC इलेक्शनाव जोंनि जे सिगां BTC एबा BJPआ BLT सुक्ति खालामनानै लाबोनाय बैफोर पावार एन्ड फांसनखौ माखासे थांखाबाय बे पावार एन्ड फांसनखौनो गुबुन जाथिया जोंनि BTCआव मा मैगं जायो एबा मा ओंख्रि जायो बेखौ बहुद लुगैनानै दं आरोखि रायजोफोर दा जोङो गावनो जोंनि BTCखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा बर' हारि बर'नि जे गोरों गोराफ्रा जुदि बासायाब्ला BJPआ जुदि बोरैबाफोर जोंनि 6 शेड्युल पावार एन्ड फांसनफोरखौ लेस खालामबाथ' गैखाला दा जों BJPआ जाहैबाय थाखाजों धोनिखा सोरबा बेबायदिनो ओरैबायदिल' नै दा जों बायजानाया सोरबा 500 थाखानि बायजाबाय सोरबा 200 थाखाजों साहा लोंनो होबाय सोरबा 500 थाखा साहा लोंनो होबाय बेफोरजों खुसि बर' रायजो राजाफ्रा नाथाय बैफोरबायदि लिडारफ्राबो साननो हानांगौ जे नोंसोरो मोनसे क्ररनि थाखा कौटिनि थाखाजों जे नोंसोरो बायजाबाय बर' रायजो राजाफ्राथ' बेजोंनो थांफाजोबो खारन जोंनि BTCनि जे 6 शेड्युल एबा बर' समस्त रायजो राजा बर'नि माखासे पावार एन्ड फांसनफ्रा बोरैबा जानो थांगासिनो नामा जुदि जायाब्लाथ' मोजां बेनो मोनसे जोंनि BTCआव फैनानै BTCनि फांसनखौ जुदि पावारखौ लेस खालामोबा बिसोर बहुद जोंनि थाखाय बै रोजा रोजा बर' एबा XNDB थैनायनि मुंख्लं जानायनि सोरबा आइजोफ्रा जिनाहारि जानाय गोदोनि समाव आर्मि पुलिस जोंनि बर' रायजो राजाया बुलि जानांनाय बेफोरनि मिनिङा सेस जोंनि बर' रायजो राजा बैफोर मुंख्लं जानाय माखासे सारमोननि मेगननि मोदैया बर' रायजानि सायाव रोजा रोजा सावथागोन दा बैसोर जे जोंनि BTCनि जे बर' दैदेनगिरि सारमोना दे माब्रै बायदिबा मोजां जागोन बर'खौ मबेजों फारसे डेभेलपिं खालामलांनो हागोन बेखौसो नाजानांगौ माखासे थाखा फैसाजों जोंनि दैदेनगिरिफ्राबो थाङो दा जोंबो गामि एरिया सिंनि थानानैबाबो जोंबो गोदोनिफ्राय जे BTC सुक्ति जाबोदों BTC सुक्ति जाबोनायनि सिगां जोंबो एसे मोनथिगौ सिगां समाव माबायदिमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा गामि सिंफ्राव फैबा आर्मि पुलिसफ्रा फैयो गिनानै खारो आर्मि पुलिसफ्रा फैयो सोरबा जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ नोङो सिलाइ बानायग्रा होननानै बुयो एबा जेलाव लाङो सोरबा ओरैनो गादा सिला बानायग्रा बैबादिखौ दोखो बुनानै कारेन्ट चेक होयो बै समनि जे परिबेसआ जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरनियाव बे समाथ' थांखाबाय थांनानै जोंनि बर' रायजो राजाया आरोबाव फिन दुखु जारलायाव दा खोलैजाथोंसै रायजोफोर दा जोङो मोजांनिफ्राय मोजां आपडेटसो जालांनांगौ जोंनि पावार एन्ड फांसना बांसिनसो मोननांगौ
जुदि खमायलाङोबाथ' जोङो सेस जोङो मबे बर' होननानै दालासै जेनेरेल खालामदो, जेनेरेल एमनास्टिक बानायदो, बयबो थानो मोनथाय ना। जोंनि BTCआव जोङो जोंनि बर' रायजो राजा एबा बर'फोरनि गांनाय उखैनाया रावनाबो जोबा। माबा मोनसे बाइक लाखांबा जोङो साखा खब्रै लागोन, साखा खब्रै लाखांबा जोङो कार लागोन। एनिवान जाय जिखुनु हक जाया माने बाहाय रावनिबो गोसोआ फाइनाल एन्ड कनफ्रेन्सिभा सफैया आरोखि। अब्ला रायजोफोर, जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावजोंबो बेबायदिनो जाय सरकारा जोङो नों होयोबा जोंनि थाखाय, जोंनि बर' रायजो राजाखाय माबायदि खामानि मावदों, सोर मोजां मावगोन, बेफोरखौ बर' रायजो राजाया नायदो। रावजोंबो बेबायदिनो दाबायजासै। दा जोङो जोङो बुङोब्ला सोरनिबा सायाव सोरनिबा गोसोआव गो नांहैयो। जोङो मासे दाउखौ जुदि बायोब्ला जोङो बेयाव गैयाब्लाबो माबासो 800 थाखासो बेबायदिनो जोङो 450 500 केजि बे दाउला खासिफोरखौ बायोब्ला जेनेबा मोसौफोर फानबाय, मोसौ मासे बेबायदिनो दामब्राफोर फानोबा 20-30 हाजार बेबायदि मोनो। नाथाय जों मानसिखौ, जों भटार्सफोरखौ बायो जाहैबाय 200-300 500 थाखानि बेबायदिनो बायो। नाथाय जोंनि भटार्सफोरखौ मानो बिलु गैयै खालामो? जोंनि नैबे आखायासो मानाव गिदिर सारमोनखौ देरहाहोयो। जोङो रायजो राजाखौ अननांगोन। जोंनि लामा सामा, जोंनि गामि एरियानि सोरबा न' मोनाखै नामा, बा बबेबा गामियाव दालां जायाखै नामा, बेखौ बै मानाव गिदिर सारमोना नायनांगौ होननानै आं सानो आरोखि। जे भटआ देरहाखांबाय, बे भट देरहाखांबा बबेबा गामियाव खबर लाहैनांगौ ना लाहैनाङा, बबेबा गामियाव अभाब अभिजग मानिबा मोनसे बबेबा लामाया थाबायजायाखै नामा, बबेबा लामाया हाद्रि खुग्लुंजोब्बाय नामा, आरो बानायजाखांनानै गुजोब्बाय नामा, जेबो खबर लाया। अब्ला रायजो राजाखौ सिगाङावल' जे आथिं खुलुमथाब भट बिनानै बै जेब्ला भटआ देरहाखांबाय जोंखौ नाया, मा जाखो बिलाय ना। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो आरो माबायदि मोनदों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामना हो रायजोफोर। एसेनोसै।